गाज्रि जायाखै थिथागुरियावथ' जों मोजाङैनो दङ। समसो जासिनदों बिजिरखांनानै बे बिजिरनि थाखायसो एसे दुरबलमोन। आरो आं बिनि केरेक्टारखौ मिथिखागौ बे गोदोनिफ्राय मा रोखोम आगोलाव बे बिखुबखामोन आरो दा बेखौ थांफिनबाय। আমি জাম্বা মানুষ জাম্বা হিসাবে আমি কাম নাজানো সাংবাদিক বন্ধুসকল আৰু লগতে আমাৰ কৰ্মীবৃন্দসকল আজি আমাৰ কেইদিনমান যোৱা 2 দিনমান আগত পিজিত বসুমতাৰী মানে আমাৰ পাৰ্টিৰ ব্লক কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট আছিল সি গুচি গ'ল তাৰ লগতে আৰু আমাৰ প্ৰাইমাৰী কমিটিৰ পৰাও গুচি গ'ল লগতে আমিরা তেখেতলোকক যোৱাত বৰ আমিরা বেয়া পালোঁ যদিও কোনো হেৰি নাই আমি নতুনকৈ আমি পুনৰ গঠন কৰিলোঁ যিকেইজনে গৈছে খালি ইকেইজনে গৈছে আমি বাকী আমাৰ লগত ৰাইজ সম্পূৰ্ণ সমৰ্থন আছে আৰু আগন্তুক আমি ভাবোঁ আমি যোদ্ধাৰ হিচাপেহে আমি কাম কৰিম বুলি আশা ৰাখিছোঁ নাই নেফালে আমি মজবুতহে আমি এতিয়া হৈ গৈছোঁ তেখেত যোৱাত আমি উৎসাহীহে আমি হৈছোঁ আৰু কি এইটো হ'ব নোৱাৰে কেনেকৈ হ'ব আমি ইমান দিনৰ পৰা পৰিশ্ৰম কৰি আহি আছোঁ সিতো কেইদিন মানে আমাৰ লগত ধকাবাজিহে কৰিলেহি গতিকে আমি এতিয়া আৰু ভালকৈহে আমি মজবুতহে আমি কাম কৰিম আৰু যিটো আমি প্ৰাইমাৰী কমিটি নতুনকৈ বনালোঁ ইউথৰ নতুনকৈ বনালোঁ ওমেন্সৰ পৰা আমি নতুনকৈ বনালোঁ এতিয়া বৰ্তমান আমি মজবুতেই আছোঁ আৰু লগত আমাৰ ৰাইজ ছাপোৰ্টাৰ আছে পুৰা একো নহয় এইবাৰ বৰঞ্চ আমাৰ লগতহে বেছি আহিব এতিয়া ধৰি লওক হাগ্ৰামা মহিলাৰ পত্নী নিজে চেলি বাইদেৱে পাইছে ইহঁতৰ এনে ধনজন মেলা আৰু ইহঁতক বোলে লাগে বোলে গতিকে চেলি বাইদেউ ধৰি লওক ইহঁতৰ এনে টাকা পইচাৰ বেছি মানে হেৰি কৰে এমৰা আমাৰ গৰীব মানুহবিলাক দেখিলে কিছুমান লোভী মানুহ আছে ইহঁতে যায় কিন্তু আমিতো যোৱা নাই আমাৰ ৰাইজো নাযায় আমি যেনেকৈ আছে এনেকাই থাকিম আমি জাম্বা মানুহ জাম্বা হিচাপতে আমি কাম কৰি যাম কোনোফালে নাযাম আমি ইয়াতে থাকিম আমি মজবুত কৰিবলৈ চেষ্টাহে কৰি আছোঁ আৰু বেছিকৈ কোনো প্ৰভাৱ নপৰিব মেলা মানসি गाज्रि जायाखै थिथागुरियावथ' जों मोजाङैनो दङ स्ट्रंसो जासिनदों बिजिरखांनानै बे बिजिरनि थाखायसो एसे दुरबलमोन दा स्ट्रंसो आरोखि बिजिरखांनानै आरो फैबावदोंसो जोंजों सिगां बिजिर थानाय टाइमाव रागा जोंनानै थानायफ्रा बिसोर दा जोंजों जगदान जाफिनबाय दा फैफिनदों बिसोरो दा जों बिराद थिथागुरिया बिराद स्ट्रंसो जों लरेन्स सारखौ जों जेरैबाबो थिथागुरिनिफ्राय जों देरहाहोगोन आरोखि दा बिराद ग्लोब ग्लोब मानसि फैदों जों मिटिं लादोंमोन मोनसे बेयाव बेथ' नंखाय बेथ' मालाबाबो जानो हाया जों थिथागुरिना बयबो स्ट्रंसो जों इउपिपिएलआव जों सिगांनिफ्रायनो खाथिबोदों जों दाबो खाथिगोन रावबो बिपिएफआव थाङा जा बिजिरनि लोगोफोर दंमोन जा साबसे दंमोन बे साबसेबो गासिबो दाख्लै बिजिरजोंनो जयेन जाहैजोब्बाय दा जोंनिफ्राय रावबो थांला फैफिनदोंसो जोंजों दा मानसिफ्रा सिगां रागा जोंनानै थानायफ्रानो दा बिराद मोजांसो जानानै दङ दा जोंनि थिथागुरियाव थानाय टाइमावथ' जोंना पेरेन्ट बडिबो गैलामोन इउथबो गैलामोन दा जों बिराद मोजां दाफिनबाय जों बिराद मोजां दा बयबो स्ट्रङै जों खामानि मावलांगोन जों बयबो खामानि मावनानै जों लरेन्स सारखौ जेरैबाबो देरहाहोगोन जों थिथागुरिनिफ्राय बेखौ जों माबादों आरोखि बेथ' रायजोनि थाखाय बिजिरा दैदेनबोदोंबाबो रायजोनि थाखाय मालाबाबो बे मोजां मावाखै गाज्रिसो मावदों गामि गामि हाबनानैबाबो बियो सोरखौबा जोंनि इउपिपिएलनि कर्मिफोरखौ सोरखौबा गाज्रि होनदों बियो सोरखौबा गाज्रि बायसिना होननानै उल्थासो खालामबोदों बे उल्थासो मावजोबदों आरोखि बियो गामि गामि हाबनानैबाबो जोंनि इउपिपिएल दोलोखौ बिथांनि थांनायावथ' जोंहा इउपिपिएलआ जा थिथागुरि जेनेबा प्राइमारिया जेबो उसुबिदा गैया बे गावनि गोसो गावनि कयेकजन सानै साथाम मानसिखौ लानानै थांथों जोंहा आपत्ति गैया बेवहाय
जानो हाया जिहेतु जों इउपिपिएल कर्मी दाथ' थाङाखै बेजों बेजों गारि सालायफायोमोन बे थांनायाव जोंहा थिथागुरि माबाया साबसिनसो जादों आरो आं बिनि केरेक्टारखौ मिथिखागौ बे गोदोनिफ्राय मा रोखोम आगोलाव बे बिपिएफखामोन आरो दा बिपिएफआव थांफिनबाय बिपिएफखौ नागारनानै बिनि केरेक्टारखौ आं मोजां रोखोम मिथिखागौ आरो बे मा रोखोमनि मानसि थगायनायाथ' नोंखौ चेयारमेन होगोन भाइस चेयारमेन होगोन होननानै बुंदों बे खोथा होदों मोजां खिन्थु गैया बेनिफ्राय बे गौरां दैखौ आंनि नामाव टेन्डार लादोंमोन बेखौबो आंनो होआखिसै बे गावसो लाबाय होमबा बिनि केरेक्टारा माबायदि बेखौथ' रायजोफ्रा मिथिगोन थिथागुरियाव इउपिपिएलआ स्ट्रङैनो दङ माने दुरबलनि खुनु खोथा गैया बेवहाय जों मावसिनगोन जोंहा बे थांनानै